फेयालासिनो उन्दुआलासिनो निसा जायालासिनो बै पापनिफ्राय गोजानाव थानायखौनो फेयालासिनो थानो थिननाय जादों। बेनिखायनो बै मानसिफ्रा जेब्लानाखि निसायाव गोग्लैनानै थाजोबगोन उन्दुनानै थाजोबगोन बे समाव फैगोन आरो बेबायदि फैनायखौनो बे टाइमाव फैनायखौनो बे टाइम पिरियड फैनायखौनो सिखाव बायदि होननानै बुंदों जिसुआ। बिनि सेन्सआ बेखौसो बुंनाय जादों। प्रेज द लर्ड, गड ब्लेस इउ अल। नोंथांमोन नायगिरि साफ्रोमनिसिम प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। आङो दिनै मोनसे टपिकनि सायाव रायज्लायनो सानदों, नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। बे बिसयानो जाहैबाय प्रभु जिसुनि फैफिननाया हराव सासे सिखाव फैनायजों समान। माने जिसुनि फैफिननाया सिखाव बादि होननानै बुंदों। बे बिसयखौ माथाइनि 26नि 42निफ्राय 44सिम जों फरायनानै नायनि। माथाइ चैप्टार 24 भार्स 42 to 44। बेनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै था, मानोना नोंसोरनि फोरबोआ बबे दिनाव फैयो नोंसोरो बेखौ मिथिया। नाथाय नोंसोरो बेखौ मिथिदो, न'नि बिगोमाया मिथिब्ला सिखावा हरनि बबे पहराव फैयो अब्ला बियो पहरा होगौमोन आरो गावनि न'खौ जावफ्लंनो खाबु होनाय नङामोन। बेनिखायनो नोंसोरो थाम थिम जादो, मानोना मानसिनि बिसा हौवाया नोंसोर लामा नायै मुगायाव फैगोन। जिसु ख्रिस्टनि बे बुहुमाव जे सेकेन्ड कामिं, बे बुहुमाव फैफिनगोननि समखौहाय बेयाव बुंदों। खारन जिसुआ सिगां खेबसे फैनानै मारियामनि गोरबोआव जोनोम लानानै गावनि मिनिस्ट्रिखौ फसंनानै गालांबाय आरो बियो थांनाय समाव गावनि सोलोंग्राफोरनो जबान होलांदों, आं नोंसोरखौ मावरिया बायदि गालाङा, आङो फैफिनबावगोन। बे बाथ्राखौ जिसुआ जबान होनानै गालांदों। अर्थात जिसुनि खेबसे फैनानै लांफिनबावगोना अनिबार्य, बेखौहाय बाइबेलाव स्रा स्रायै बुंनानै गालांदों। जिसुनि बे फैनाया मा रखम फैगोन? जिसुआ बेयाव गावखौ बुंदों, सासे सिखावा जेरेखम मोनसे न'नि बिगोमानि उसुं जावफ्लंनो थाङोब्ला, सिखाव खावनो थाङोब्ला बिगोमानो खिथाया, न' मालिकनो खिन्थायालासिनो जावफ्लङो। जुदि न' मालिकनो खिथाग्रोयोबाथ' आरो मा सिखाव खावनाय जाखो, आरो खावनोनो हानाय नङा। आरो न'नि मालिकआ बेखौ डिउटि होगौमोन बबे समाव खावफैयो। बेनिखायनो जिसुआ जोबथारनायाव बुंदों जे मानसिनि बिसा हौवाया नोंसोर लामा नायै मुगायाव फैगोन। माने मानसिफ्रा जेबो आन्दाज गैया, जेबो बे जे फैफिननायनि टाइम जाबाय बेबायदि माब्लाबाबो सानाखै आरो बेबायदि समाव जिसुआ फैफिनगोन होननानै बुंदों। आरो 1 थेसलिनिकिया 5 अध्याय 4 पदआव मा होनदों? नाथाय बाहायफोर, बि दिना सिखाव बादि नोंसोरखौ हमनांजासे नोंसोरो खोमसियाव थाया। मानोना नोंसोरो बयबो स्रांनि आरो सानावनि बिसाफोर, जोङो हरनि एबा खोमसियावनि बिसाफोर नङा। बेनिखायनो जोङो गुबुनफोरबादि दा उन्दुलां, जोङो सिरि मोननानै फेयालाबा थानि। मानोना उन्दुलांग्राफ्रा हराव उन्दुलाङो आरो फेग्राफ्रा हराव फेयो। नाथाय जोङो स्रांनि बिसाफोर जानायखाय जोङो बिसारनि आरो अननायनि कवचखौ आरो बोखांजानायनि बरसाखौ खर' खोबग्रा बादि
गानै गानै फेयालाबा थानि। पाउला बेयाव बुंदों जों सिरि मोननानै थानि। जोङो फेयालासिनो जोङो उन्दुलाङालासिनो सिरि मोननानै थानि, जाहाथे जों उन्दुलांनाय समाव जाहाथे जिसुनि बे फैफिननाय जाथाया जाहाथे जाया, बे बाथ्राखौ पाउला बुंदों। जोंनि गोबाङानो नैबे सिखाव बायदि फैगोन होननाय बाथ्राखौ, जिसुआ सिखाव बायदि फैगोन होननाय बाथ्राखौ मा होननानै जोङो लजिकजों साननानै लायो जे अरिजिनेलि जिसुआ रावखौबो मोनथिहोआलासे बियो फैफिनगोन आरो स्रोद गावनि मानसिफोरखौ लानानै थांगोन। नाथाय बेयाव सिखाव बायदि फैगोन होननायनि अर्थआ बे जायाखै। खारन 42 निफ्राय 43 आरो 44 आव बेयावहाय एक्सप्लेनेसन होखादों जे बिग्बाया हरनि पहेराव नेगौमोन जुदि सिखावा फैगोन ओइदिन फैगोन होनना मोनथियोबा। बिनि अर्थआनो जाहैबाय आरो नैबे 1 थेसलोनिकिया 5नि पदावबो जोङो फरायनानै मोनबाय, जों फेयालाबा थानि नेनानै। जों फेयालाबा जिसुखौ नेनानै थानि। नैबे जिसु ख्रिस्ट'नि जे सिखाव बादि फैफिननाय माखौ होनदों? नैबे फेनायनि जे बाथ्राखौ बुंदों, फेनाया माखौ होनदों? फेनाया जाहैबाय फेग्राया हराव फेयो आरो उन्दुनानै थायो निसा जानानै। नैबे फेनाया मा फेनायखौ होनदों पाउला? जेनेरेलि जों जौ लोंनानै फेनाय, माबा मोनसे निसा जानानै फेनाय, बेखौ फेनायखौ होनदों नामा? ना माखौ फेनायखौ होनदों? बाइबेलाव बेबायदि फेनाय, जौ फाग्ला, जौ फेनाय, निसा जानानै फेनाय, बेखौ होननाय जायाखै। जिउनि फेनाय, स्पिरिचुवेलि बेहा जिउआव जेबो गैला। जेसेबां बोसोन, बाइबेलनि बोसोन सिफायनाय, जिसुनि बोसोन सिफायनायखौसो फेनाय होननानै बुंदों बेयाव। पाप मावनानै थानाय, बेखौ फेनाय होनदों। आरो बेबायदि फेयोब्ला बियो मोनायाव उन्दुलाङो गोदो निसा जानानै। बिनि जिबनाव, मानसिनि जिबनाव बे पापआ बुंफबनायखाय निसा जाबाय। पाप मावनाया मोनसे निसा, आरो बाइबेला बे पाप मावनायखौ निसाजों कम्पेयार होदों। बेनिखायनो फेयालाबा जोङो सिरि मोननानै थानि। मा रखम सिरि मोननानै थानाय? गासै बाइबेलनि बोसोनफोरखौ जोङो फालिनानै जोङो धोरोमिया जिउ खांनायखौ फेयालाबा सिरि मोननानै थानाय होनदों। नोंसोरो जेब्लायबो सिरि मोननानै था, बेखौ जों मा बुजियो? लाइटलि जोङो जेब्लायबो आरज खालामनांगौ। जेब्लायबो आरज खालामनांगौ, बे बाथ्राया सैथो। जों जेब्लायबो इसोरखौ बाख्नायनांगौ। इसोरखौ बाख्नायनांगौ, बे बाथ्राया सैथो। जेब्लायबो जोङो बाइबेल फरायनांगौ, बे बाथ्रायाबो सैथो। नाथाय सिरि मोननाया गुबुन मोनसे आरो सेन्सजोंबो बेयाव बुंदों। जोङो पापनिफ्राय गोजान जानाय, बेखौसो सिरि मोननाय होनदों। जेब्ला सासे मानसिया पाप मावगोन, निसा जागोन, आरो बेयो आल्टिमेटलि निसा जानानै उन्दुनानै थागोन हराव, आरो बेयो जिसुआ माला फैफिनखो जेबो मोनथिनाय नङा। अर्थात बे पापआवनो थासोमबाय थायोब्ला, बियो सिरि मोननाय जाला। आरो पापनिफ्राय गोजानाव थायोब्लासो बियो सिरि मोननाय जागोन आरो हिफोरखौ गाननाय जागोन। बे हिफोर गाननाया बबेयाव? नुजाजानायनि 16नि 15 फरायनि। खोनासंदो, आङो सिखाव बादि फैगोन। जायफ्रा सिरि मोननानै
थायो आरो हिफोरखौ मोजाङै गाननानै थायो बिसोर बेसे सुखि। हिफोर पाउला बुंदों, आङो बेखौ भिडिअ'खौ आं बानायखांखाबाय मैयासो। बे भिडिअ नायोब्ला नोंथांमोना मोनथिगोन। बियो मानसिफोरनि सिगाङाव लंथं फाथं थाबायनानै लाजि फोनांनायाव गोग्लैनाय नङा। आङो सिखाव बादि फैगोन। सिखाव बादि फैगोन मिन्स बै मानसिफ्रा जेब्लानाखि पापआव थागोन आरो बे पापआव थानानै जेब्ला थागोन, बे मानसिफ्रा बुंगोन जोंहा जेबो गिनांगौआनो गैया आरो बे जिसुआ फैफिननांगौआ गोबाव दं। जिसु फैफिनगोना गोबाव दं। 1 थेसलनिकिया 5:2 मा बुंदों खोनासं। मानोना नोंसोर गावसोरनो मोजाङै मिथिगौ फोरबुनि दिना हराव सिखाव फैनाय बायदि फैगोन होननानै। मानसिफ्रा जेब्ला गोजोनै आरो गिनाङा होनगोन, अब्लानो फोजोबजानाया मोदोमाव थानाय हिन्जावनि सायाव आइखां बायखां सानाया सौफैनाय बादि नुवा नुस्लाबा बिसोरनि सायाव सौफैगोन आरो बिसोरो खारग'थारनाय नङा। बेयावहाय मानसिफ्रा जेब्ला गोजोनै आरो गिनाङा होनगोन, जेब्ला गोजोनै थागोन, गिनाङा होनगोन, मानसिनियाव अजस्र धोन दौलत, मानसिनाव फ्राय मानसिनियावहाय गावनि साननायखौ बे संसाराव जाफुंहोनो थाखायबा 1 नाम्बार धोन, आरो बे धोनजोंनो गासैबो साननायखौहाय गावनि नांगौखिनिखौ लाफुंजोबनो हायोब्लानोथ' गोजोननाय। दा बेबायदि गोजोननायाव थागोन आरो बुंगोन जोंनाव गोजोननाय दं आरो जेबो गिनाङा जोंनाव। जोङो जादों लोंदों रंजादों थादों। आरो बे जिसुआ फैफिनगोन, बे गोबाव दङ, माब्ला फैगोन खुनु बिनि फैनायनि गेरेन्टि गैया, फैयाबो जानो हागौ। बेबायदि मानसिनि गोसोआव फैगोन आरो अब्लानो मानसिनि बिसा हौवाया फोरबुआ सिखाव बायदि फैगोन। मानो? प्रसार खालामग्राफ्रा खालामगासिनो, इसोरनि हाबा मावग्राफ्रा मावगासिनो, अब्लाबो बे प्रसारखौ रावबो खोनासंनाय नङा आरो फोथायनाया गुसु जागोन। बे समावनो फोजोबजानाया फैगोन होनना बुंदों। आरो बे पापआव थानायखौनो निसा जानानै थानाय होनदों आरो बे निसा जानानै थानायखौनो उन्दुनानै थानाय होनदों। बेनिखायनो बेबायदि समाव जेब्ला प्रिथिबियाव गोबां पापजों बुंफबगोन, अब्लानो जिसुनि फैफिननाया जागोन। मानो? 26 अध्यायाव दङ। 26 अध्यायनि 13 बुंदों, जायहा जोबनायसिम गसंथागोन बियो बासायजागोन। गोबांथ' बासायजानो हास्थायगोन, नाथाय बासायजानायखौ मोननाय नङा। एथ'ग्राब सहजै मोननाय नङा। खारन फेनानै थायो मानसिया। फेनायखौथ' आं बुंखाबायानो, फेनाया माखौ होनो। थ' बेबायदि अबस्थायाव फैनायखौसो जिसुआ सिखाव बादि फैगोन होनदों। बे जिसुआ गासैबो बाइबेलाव वार्निं होजोब्बाय, मोनसे टाइमाव फैफिनगोन। खिन्थु बबे मोनसे दिन, थारिख, सन बेखौ होआखै। गावनि आफा इसोरनि अनगायै सोरगोनि दुतफ्राबो मोनथिया आरो जिसुआ बुंदों गावबो मोनथिया। बेखौ एकमात्र आफा इसोराल' मोनथिगौ। बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु फैफिननाया अनिबार्य, बे फैफिनथारगोन, बे 100% सियर। आरो बियो गासैबो बाइबेलनि गेजेरजों जोंखौ वार्निं होखादों, बेयो फैगोन। अब्ला जिसुनि बे फैगोना माबोरैथो सिखाव बादि जाखो?
जेब्ला जिसुआ फैगोन गाजा गोमजा जोमैनि रथजों फैगोन होनदों। खना फारब्रै गेदेर इसोरनि बिगुल सुनायजों फैगोन होनदों। बोरैथ' सिखाव बादि होननायनि माबाया मारैथो बेबायदि गाजा गोमजायै जाखो? आरो मानसिफ्रा बुङो रेपचार आरो सेकेन्ड कामिंजों आलादा। बेनो मोनसे सोंनाय, जुदि जिसुआ रावनोबो खिन्थायालासिनो स्रोदै फैगोन, फैनानै लांगोन होननाय फटआ बबेयाव दङ? जुदि बेनो मारब्ला, खिन्थु बे बुंनायनि सेन्सआ बे नङा। रावखौबो मोनथिहोआलासिनो जिसुआ फैया। दिनैनिफ्राय 2000 बोसोर सिगां जिसुआ सोरगोआव थांनायनि सिगाङावनो वार्निं होलांदों जे आङो नोंसोरखौ मावरिया बादि गालाङा, आं फैफिनगोन। अब्ला फैफिनगोन होननानै खिन्थालांनायनि उनाव खबर होआलासिनो फैनानै लांफैगोन, माबायदि फोरोंनाय जाखो बेलाय? अलरेडि जोंनाव बाइबेलानो थाखाबाय। बाइबेलनि दारै जोंनो वार्निं होबाय जे जिसुनि फैफिननाया फिक्स जाबाय, बियो सियर फैफिनगोन, 100% फैगोन। मारै फैगोन बेफोरखौ लिरदों। सिखाव बादि फैगोन होननायनि अर्थआ बिदि नङा जे बेयाव रावखौबो मोनथिहोआलासिनो फैगोन, बे नङा। मोनफ्रोमबो हान्थुआ खरायगोन होनना बुंदों। सिखाव बादि फैगोनानो जाहैबाय जेब्ला मानसिफ्रा निसा जानानै थागोन, जेब्ला मानसिफ्रा लामा नायनाय नङा, आरो जेब्ला मानसिफ्रा गोजोननाय मोनगोन, नाथाय मा? फेनानै थानाय। फेनाया मा? पापाव। बेनिखायनो जिसुआ आरो बुंबावदों फैफिननाया जेब्ला खाथि जागोन अब्ला नहनि आमोलनि बादि जागोन। नहनि आमोलाव माबादि जादोंमोन? नहनि न'खरनि बादै संसाराव इसोरखौ सिनायग्रा, फोथायग्रा मानसियानो गैलामोन। जायनि थाखायहाय इसोरा दैबानाजों बुथारजोबदों। थुद्रुब जिसुनि फैफिननाय टाइमावबो नहनि आमोलनि बादि जागोन। नहनि आमोलनाव जेरै पृथिबियाव पापजों बुंफबदोंमोन, बेबायदिनो पापजों बुंफबगोन। आरो दिनैनि तारिखाव नाय, दिनैनि तारिखाव देशजों देशथ' बुंगोन मोनसे इउएनअ दाबाय, इउनाइटेड नेशन अर्गानाइजेसन। इउएनअ दानायनि उनावबो मानो देशजों देश जुद्ध नांबाय थायो, जुद्ध जाबाय थायो? सोरखौ गिनानै सिलाइ बमा भारत बानायखो? जुदि इउएनअ दानानै देशजों देश गोजोननायखौ लाखिनोब्ला बेफोरखौ मानो बानायखो? बेफोरखौ मानो बाहायखो? थ' सैताननि एजेन्डाया शान्तिनि बाथ्राखौ सायाव बुंगोन, नाथाय सिंजों सिं मानसिजों मानसि सुथ्रु नांलायहोनाय, बुथारग्लुं होलायनाय, बेल'सो। आरो बेनो मोनसे मानसिनि पाप। नैबे पापखौनो निसा होननानै बुंदों। आरो बे निसाखौ जायालासिनो, बे निसाखौ जानानै फेयालासिनो सिरि मोननानै था, सिखाव बादि फैगोन। बे बाथ्राया बिदिसो बुंनाय जादों आरो गुबुन बुंनाय जायाखै। आरो हि गाननानै थानाय, बेखौथ' आङो मोनसे भिडिअ' आङो अलरेडि मैया होखांबाय। बेखौ मोजाङै नायब्लानो नोंथांमोना बुजिगोन। आङो दिनै बुंदों मा? जिसुनि फैफिननाया सिखाव बादि फैगोन होननाया जोंनो अलरेडि वार्निं होखानाय, जिसुआ फैफिनगोन। बे फैफिननाया सिखाव बादि फैगोन होननाया गुबुन मोनसे सेन्सआवसो बुंनाय जादों। आरो बे सेन्सआ बेनो फेनानै थानाय। आरो बे फेनाया पापाव गोदोनानै थानाय। आरो बेखौनो उन्दुनानै थानाय होनदों। बे पापनिफ्राय गोजान जानानै थायोब्लानो सिरि मोननानै थानाय। आङो गासैबो गाज्रि खामानिखौ मावनानै आङो प्रार्थना खालामबाय थानानै आं जिसुखौ नेबाय थानोसै, जागोन नामा बियो? बे जानाय नङा। फेयालासिनो, उन्दुआलासिनो, निसा जायालासिनो बै पापनिफ्राय गोजानाव थानायखौनो फेयालासिनो थानो थिननाय जादों।
बेनिखायनो बै मानसिफ्रा जेब्लानाखि निसायाव गोग्लैनानै थाजोबगोन उन्दुनानै थाजोबगोन बे समाव फैगोन आरो बेबायदि फैनायखौनो बे टाइमाव फैनायखौनो बे टाइम पिरियड फैनायखौनो सिखाव बायदि होननानै बुंदों जिसुआ। बिनि सेन्सआ बेखौसो बुंनाय जादों। आङो गोलाव बुंला, बेखिनियाव बुंबाय। गड ब्लेस इउ अल। बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ जासिहरबाय। प्रेज द लर्ड। आमेन।